बयबो फैनानै कमेन्ट होलांबानो जाबाय लोगोफोर। सोर दंफायो कमेन्ट खालाम, खनसेबाबो कमेन्ट खालाम। Fantastic. Yes. हाय बुंदों। चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ सापर्ट खालामना होलांदो। लाइक होआखैबा लाइक होदो। क्रेडिट हाय सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट करो, लाइक करो। रविंद्र सिंह बंधु कमेंट करते रहो, सपोर्ट नहीं किया तो सब करो। मेरी टर्न देगा सब लोग को। कमेंट करते रहो। कमेंट करो 10 लोग। ऐसे ऐसे लोग कमेंट खालाम दे, लाइक होआखैबा लाइक होना होदो, सपोर्ट गैयाबा लोगो गैयाबा लोगो खालामना होलांदो। आंबो लोगो खालामफिनहरगोन गासिखौबो।
फ्रेंडनि क्रिएटर फ्रेंड ग्रुप कम्बी रिटर्न दे देखा एसेसो गोदान जायखिजाया लोगो खालामनानै कमेन्ट गारना गालां होमबानो आं दा एलबि होनखांबा गासिखौबो जाय जाय कमेन्ट हरना दोनदो बेनिखौ आं रिटार्न होफिनगोन कमेन्ट गालां सोर सोर दं साब्रै गाहाम दं दे कमेन्ट खालाम दे खनसे खनसे कमेन्ट होनांदे सोर सोर फैदोंमोन लाइक गैयाखैबा लाइक होना होदो सापर्ट होलांनो रायदो सोरबाफोर गोदान फैदोंबा सापर्ट होदो आंबो रिटार्न हरफिनगोन माने बेक हरफिनगोन आरोना गासिखौबो माने लोगो खालामगोन आरो सोर सोरनिफ्राय कमेन्ट खालामदों सोरबाफोर गोदानबा लोगोफोर गोदानबा लोगो खालामनानै कमेन्ट गारना गालां होमबानो आङो दा लोगो खालामनो हानाय बायदि एलिमिट दोनखांनाय लोगो लोगो सोर सोर दंफैयो ड्राइभारनि मेसेजखौ दानबाय माथो रबिन्द्र सिं दे सोर सोर दंफैयो कमेन्ट खालामदो दसे समबाबो थाना होदो अननानै
दे सोर सोर दङ कमेन्ट खालामदो। कमेन्ट खालाम लाइकफोरखौ लाइक होनो हागौ सोरबाफोर खोथा फैदोंब्ला लोगो खालामना गालांदों होननानै कमेन्ट खालाम सोर दङ दे सासे दंथ' कमेन्ट खालामना गालांदो लाइक होआखैबा लाइक होनो हागौ बाखिया चल सोर दं शहर जाना शहर कमेन्ट खालाम सोर दंफैयो सोर दङ कमेन्ट खालाम दे
कमेन्ट खालाम सोर दङ। सोर दं कमेन्ट खालामदो सोर दङ। सोरबाफोर गोदान फैदोंब्ला सापर्ट खालामलायदो। फिसा रोजा कमेन्ट खालामदो सोर दङ।
Absolutely. You know, absolutely. It's the line. Hmm. Line फैलायबाय लाइन थांदोंमोन सोर दं कमेन्ट खालाम दे
taking the seat on top of the back and then completing the scene. No time.